So hey guys, welcome back to my channel another vlog. So guys, आं थांमोननो बुंनानै होनो जे आं मैया बुंदोंमोन ना गिववेनि रिजाल्टखौ दिनै होगोन होननानै स' दिनैनि बे भिडिअनि गेजेराव आं गिववेनि रिजाल्टखौ होनानै होगोन ओमफ्राय आं थांमोननो बुंनानै खानि गोबां खस्थ' जायो दैलि ब्लग भिडिअ आपल'ड खालामनाया स' बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबाथाय आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोबां मानसिफोरानो खालि भिडिअखौल' नायबाय थायो लोगोसे नै सासेया मबाइल नायगासिनो दं इजानालाय सिखारनाय लोगो लोगोनो सान नुहरबाय हे गसाइ दिनै बहुत खामानि दंमोन माने खामानि दङआनो दे आं दा दस्रायावबो थांनांगौ दानो थांनांगौ बेबो थाबनो थांनांगौ आं बबेयाव थांगोन बेखौ आं बुंनानै होथ'ला र' जेखि जादोला ओइ सिखारलाय दे गसं आं नों माबा मोनसे खोथा बुंनो गोबां मानसिफ्रानो दाखालिनि भिडिअआव कमेन्ट खालामगासिनो आइखौ सोरनोबा नांथ'गौनो बिमा बानायना लायो सप्तासे सोरनो नांगौ कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय थांगोन ना थाङा नोंलाय हा थांगोन आरो बा लाना था बेखौ सोरनो नांगौ गोबां मानसिफ्रानो बिगासिनोमोन आंनाव दाखालि कमेन्टआव आरो बाथ्रा नैबे ओइ जानाय अन्थाव बाथावनो दा आङो एसे न'आव दसे थाबावदोंसै बेनिफ्राय आङो खामानि नङा माबा दस्रायाव खामानि दं बेयाव थांदोंसै आङो हा सिनाला देरा सिनालालाय माने So guys, motor ke माने कारेन्टआ दङ खिन्थु हाफ भल्टेज जाना दं मानोबा होबाबो जायानो दैयानो गवा दा उपाय गैया दंखलाबो गोराथार नालाय टेंकलाबो गोराथार ओमफ्राय बेनिखायनो आङो बेखौ दा नारनानै बानै गवानो जोंहाना बारा मोजां नांदो हा मोजां नांदो नांगौन मोजां होमबा आरो दंबै लाना फैनि हा लाना फैनि आरो दंबै आं ओंखाम ओंख्रि संनांगौ नामा So guys, नोङो IPL नायना नाया खिन्थु नोङो गावनि ओपिनियन होनानै गोबां प्राइज देरहा बेबो लटास 365 द'दिनाव बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै हु विल विन मेट्स आरो हु विल विन टस 50+ कुइसनाव गावनि ओपिनियन होनानै गोबां प्राइज देरहानो हागोन लटास 365 आव थांनानै रेजिस्टार खालाम आरो मोनगोन 365 नि बोनास बेयाव नों मोननो हागोन 1 to 1 24 आवर्स कास्टमार सापर्ट बेयाव 10 मिलियन प्लस इउजार गेलेयो क्रिकेटनि अनगायै नोङो बेयाव 200+ कुइसननि गेजेराव नों गावनि ओपिनियन होनानै गोबां मोजां प्राइज देरहानो हागोन नवाजुद्दीन सिद्दीकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल नेहा शर्मा बेफोरबायदि गेदेर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बेसाडर थ' गोबाव दा खालामसै डाइरेक्ट रेजिस्टार खालाम लटास 365 द'दिनाव लिंकआ पिन कमेन्ट बक्सआव मा जाखो बिबार सिरिबाय बेखौनो होगासिनो अखनाङा नायगोन थ' मोजां मालाय बिबार बारनाय इलाय दानो लथ्रायलांगोन आरो माथो थायबाबोथ' मालाय थायोथ' बा मोजां बिबारखौनो मा जाखो इलाय थाथा थागोन दे नों खारं खान्दाय सिनाया एबे नङा एबे माबा इन्दि बेखायसो ओइलाय खारं खान्दाय मोनसेया इलाय गय दंफां थानाय हाग्रा अ एबे नंगौ नामा गय बिफाङा सिजाहांबाय आनारस आनारस थायो माथो इलाय महा इलाय आरो माबा थायदो लिसु आया लिसु थायदो माथो आया एसेबां गाहायावनो आं दिनैसो नायफैदों नायाखैनो इलाय गाहायहायथार देन्जार मोनजासिगोन जानिखौबो बै जानायाथ' थायखाबायानो आगोलनिफ्राय बे फार्स्ट टाइम जादों नांदों नामाथाय आं दिनैसो फैदों गोबाव जाबायमोन ना मालाबानो थायखोमाना दं लिसुआनो नों जागोन ना जायाथाय
इलिजानो देखायबा दानो मोनफैगोन बि बुरायनानै माबे माबे मोनसे बे नारेंब्रा इलाय नों नुखायाखै नारेंखौ एसेबां थायगासिनो नै जाम्बि मानसि आरो गोसोम जातनिखौ नायनो बाय जाफाय ओइ नै गाजा ओमफ्राय इजा गुफुर इजा थाइजौ दंफां दं दाखालि जानाया बावगारबाय हाबानि सिगां ओइ जानिखौ नोङो दाखालि फेब्रुवारियावनो जादोंमोन जों बैजाय दा दंना गैलाथाय समफ्रामा हा मिथियालै बावबाय आं दैज्लां टाइमाव गाइस दायो माने गिववेनि रिजाल्टखौ होनायनि सम बेनिखायनो नोंथांमोननो दा गिववेखौ बोरै होयो ओमफ्राय आं फार्स्टआवनो बुंखादोंसै गिववे देरहाग्राया बोरै कन्टेक्ट खालामगोन आंजों बेखौ होननो बुंबाथाय आंनि इन्स्टाग्राम आं बेयाव होनानै खादों एक्सट्रा इउटुबार 77 नोंथांमोना इन्स्टाग्रामाव सार्च खालामबाथाय मोनगोन आंनि बे इन्स्टाग्राम आइडि बेनिफ्राय नोंथांमोना बुंनि जायबा देरहाबायना बे आंनो कमेन्टखौ स्क्रिनशट हरबानो जाबाय आंनि इन्स्टाग्रामाव बेनिफ्राय आं नोंनो जुदि नोङो देरहामारनायबाथाय माने नों देरहामारदोंब्लाथाय आं नोंखौ नायगोन माबायदि मिन्थिगोन होननानै बुङोब्लाथाय आं बुंगोन आं नोंनो मोनसे भिडिअ लिंक हरगोन बे भिडिअ नोङो कमेन्ट खालाम हरबानो जाबाय आजिखालिथ' मिन्थिखायो सोरबा जुदि आगोलाव कमेन्ट खालामना दोनखादोंबाथाय आंनि भिडिअआव मा कमेन्ट खालामना दोनदों बेखौ आरो नोङो जुदि नेक्स्ट कमेन्ट खालामहरनानै नों जुदि नेक्स्ट कमेन्ट खालामहरबायना आङो नायबाय नोंनि कमेन्टखौ कमेन्टआव नोंनि प्रफाइलाव थुनाय लोगो लोगोनो नों आंनाव मा कमेन्ट खालामहरदोंमोन आं बेखौ मिथिजोबखायो आं बुंना दोनसै दा माने कमेन्टखौ आं पिक खालामदोंसै दे नोंथांमोन आङो देखायनानै स्क्रिनशट लानानै खागोन आङो खेबसेनो माने स्क्रिन रेकर्ड लानानै आं नोंथांमोन देखायखागोन ओमफ्राय गोबां सानैल' मोनगोन नालाय गोबां कमेन्ट खालामदो थेंक इउ स' माच 2700 बारा दं ओमफ्राय सोरबा मोनाबाबो जेबो माने गाज्रि मोननांगौबो खोथा गैया आरोना आं फार्स्टआवनो बुंखाबाय बुंखादों आङो बेयो मोनसे लाकनि खोथासो नालाय बेखौ आंबोथ' सायख'वा खालि बे जास्ट मबाइला माने रेन्डम कमेन्ट पिकारासो सायख'गोन गाइस दा आयाबो फैबाय दे बेनिफ्राय आङो स्क्रिन रेकर्डिंखौ अन खालामदोनोसै स्क्रिन रेकर्डिं अके आङो नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै खागोन साइडआव आइनि थिंजाय खिन्थु आइखौ नुनो नंला एबार जादिला आङो दाखालि गिववेनि भिडिअनि लिंकखौ कपि खालामदोनोसै बे नै दाखालिनि सानथाम जाबाय बे आं लिंकखौ कपि खालामबाय दे नोंथांमोना नुखादोंआनो बेनिफ्राय आं रेन्डम कमेन्ट पिकाराव फैबाय जायबा बेनि नाम नोंथांमोना नायखाना लाबानो जाबाय बेनि नामा फैगोन आरो एबार आं जायबा कपि खालामदोंमोन ना भिडिअनि लिंकखौ बेयाव पेस्ट खालामना होनोसै अके नै नोंथांमोना नायबानो जाबाय बेयाव एबार साबेसे कमेन्ट खालामदोंमोन एबार नुजाजोबसिगोन गासैनाबो नुजाजोबसिगोन माने हिसाब फैगोन आरो बेयाव साबेसे मानसिया कमेन्ट खालामदों नै कमेन्टआ लडिं जागासिनो दं नोंथांमोना नेबानो जाबाय एसे समखौ 1000 जननि फैबाय अके बे फैगौ मानि नोंथांमोना नेबानो जाबाय आरो बेयाव नै जेसेबां जननि मानसि दंना बेखौ गासैनाबो फैजोबगोन सोर कमेन्ट खालामदों बेयाव गासैबो हिसाब जाजोबगोन मोनबेसे कमेन्ट फैदों नायदोंसै बेनिफ्राय अके बेयाव गासै टटेल 2982 जन मानसिया कमेन्ट खालामदों नोंथांमोना नुखादोंआनो बेनि गेजेरावनो आङो उइनारखौ सायख'दोंसै आरो जायबा उइनार देरहागोन बेयो इन्स्टाग्रामाव मेसेज खालामबानो जाबाय आंनो गावनि स्क्रिनशट हरनानै गावनि कमेन्ट खालामनायखौ स्क्रिनशट हरनानै बेयाव आं बारा गोबाव खालामबाय थाला दे नोंथांमोना नुखादोंआनो गासै 2982 जन मानसिनि फैदों बेयाव आङो पिक ए उइनाराव थुनानै होबानो रिजाल्टआ फैगोन नोंथांमोना गावनि नाम फैयाबाबो गाज्रि मोननाङा बेयाव आं जेखिजाया बुंखादों नों लाभ हरबाबो कुइसन मार्क हरबाबो आं जायनि रिजाल्टआ फैयो बेनो हरगोन होननानै बुंखादों बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा नोङो जुदि कुइसन मार्क हरदोंबाबो बेयाव रिजाल्टआव फैबाथाय आं नोंनोनो हरगोन गोबां मानसिफोरा गोलाव कुइसन खालामदों खिन्थु आङो थेंक इउ स' माच नोंथांमोना गोलाव कुइसन कमेन्ट खालामहरनायनि थाखाय जुदि फैयाब्लाबो गाज्रि मोननाङा दे आं बेयाव क्लिक खालामबाय अके फार्स्ट टाइमावनो बुंदों बे नै UB ब्लग 77 अके आंनाबो एक्सट्रा इउटुबार 77 बेनाबो UB ब्लग 77 नोंथाङा फार्स्ट उइनार आंनि बेयाव आई लाभ इउ ब्र फ्रम मा लिरदों बेयाव केरेला थेंक इउ स' माच नोंथाङा आंनो कमेन्ट खालामनायनि थाखाय बोरैबा मिलायदों चेनेलाबो 77 आंनाबो नोंनाबो सेम जानायजों माजों जेखि जादोला थेंक इउ स' माच कमेन्ट हरनायनि थाखाय बेयो फार्स्ट उइनार आं बेखौ स्क्रिनशट खालामना लाखिदोंसै एबार नेक्स्टखौ नोंथांमोना गाज्रि मोननो हादों फैयाखैबाबो
स' बे एबार नेक्स्टखौ आं होबावदोनसै सोर मोनो आं बेखौ मिथिया बे आंनि आखायाव गैया अके आं नेक्स्टखौबो क्लिक खालामदोनसै अके एबारनि रिजाल्टआ हिना बर' नोंथांमोना नुखादोंआनो स्क्रिनाव बे लिरदों मा आइ लाभ इउ एक्सट्रा इउटुबार 77 आं नोंनि भिडिअफोरखौ सानफ्रामबो नायो मोजां मोनो आरो नोंनो आंनि साबसिन ब्लगार लाभ इउ एक्सट्रा इउटुबार 77 थेंक इउ स' माच नोंथाङा कमेन्ट खालामनो थाखाय आरो नोंथाङानो जा आंनि सेकेन्ड विनार गिववेनि स' इन्सटाग्रामाव खेबसे कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आं बेखौबो स्क्रिनशट लाना दोनखाबाय स' गोबां मानसिफोरानो कमेन्ट खालामहरदोंमोन थेंक इउ स' माच आरो आङो साननैसोनि उनाव गिववे लाखिबावनो नाजागोन जास्ट बे आंनि फार्स्ट गिववेसोमोन स' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै थेंक इउ स' माच आरो बे बाराव मोनाखैबाबो नेक्स्ट बाराव नोंनि नाम फैनो हानाय बेखौला दिनैनि भिडिअखौ आङो गिववे भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय स' आं ब्लगखौ स्टार्ट खालामफिननोसै मा थाङो गामियाव मानो गामि नायनो थांनि मानो गामि देखायनो थांनि नोंबो थाङो मा थाङो नों ओइजा बेरायहैनि मानोलै ओरैनो र' ओंखाम ओंख्रि सङा नै साना हाबबाय दानो सङो बे ओंखाम ओंख्रि दानो सङा माला संगोन आया हासिया बोरै होदो ओइ फैलाय सोरनो बेरायो हा ए दे स' गाइस मोनाबायबो समा ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोबाव खालामथ'ला दे नोंथांमोनानो आं दिनै रिजाल्टखौल' होखाबाय स' थेंक इउ स' माच गोबां मानसिफोरानो माने कमेन्ट खालामहरनायनि थाखाय आरो सोरबा जुदि दासिमबो साबसक्राइब खालामबानो जाबाय स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय होनलाय बाय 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 होनलाय बाय बाय दे